दायो लोगोफोर आं बांद्राय बुंबाय थानो गोसो गैया आं सिगाङावनो बुंखादो नैबे भिडिअआ भुमिकानि जागोन भुमिकाया माने हमजाबाय आरोना भाइरेल भिडिअ होननानै हमजानो मोनदो माने भइसजों कल रेकर्डजों भुमिका गासिबो आं भिडिअ मोनसे लाबोखाबायमोन ओमफ्राय 100%नि भितराव 100%आनो कमेन्टआ माने फैदो मा भुमिका बिराद बार बारदो दे भिडिअ बोरैबा खोनादोंबो जानांगोन नोंथांमोना आं बुंनो नागिरनायानो जाबाय दायोथ' भुमिकाया हमजाखाबायानो ओमफ्राय मानसिफोरा बुंगासिनो दङ मा बै भुमिकाजों जिहेतु कल रेकर्डआव जिमाव थांनोसै होनना बुंलायदों ना भुमिकाया ओमफ्राय आब'नियाव फन खालाम होनना बुंदो बे आब'आ सोर माने गासिबो हमना मोनाखै आरोना स' साननो गोनां बाथ्रा जि माने आब' होनलायनाय माने बे आब'आबा सोर जाखो बे आब' हिसाबै माने गावनि निजा बिब' नंगौना नङा जों मोनथियाखै नाथाय निजा बिब'बाबो बेबायदि खामानि गाज्रि खामानियावसो हेंगारहरो नामा माने निजानि बिनानावखौ बिब' जानानै बेखौ साननो गोनां बाथ्रा आरोना दा जोंनि बायदिबा मा आंनि बायदिबा मा सिखावा फान्दोआव गाना लानानै बे सिखावखौ माबायदि हेंगारबावनो आरोना माने दा हमजाबाय बेखौ माबायदि दावराव खालामालासिनो थाबावनो होननानै ना बेबायदि कमेन्टआबो बिराद फैदों आंनियाव सिखावा फान्दोआव गाबाय गानानै जों माबायदि हेंगारहरबावनो बेखौ हमनानै मोजाङै सोंनाय फिननायखौ खालामनांगौ होननानै ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' कल रेकर्डखौ नुखाबाय जानांगौ मैया दाख्लैनिफ्राय नै आं ससे होबावनोसै नोंसोरो नायलांथारबावदो आरोना मा आब'नि बाथ्रा बुंदो बे आब'आसो आरोना माने ओमफ्राय भुमिकानिल' बाथ्रा बुंबाबो जाया बैसोर सेंग्राफोरा सोरमोन आरोना माने जिहेतु फनाव ना भुमिकाया फान मारनो थाखाय थांमारखो ना बैसोर सेंग्राफोरा बे भुमिकाखौ प्रेंक खालामदो आरोना माने ओरैनो एसेखिनि होगोन नोंथाङा बेयाव बङाइगावआव फै बेयाव फै होननानै ना नंमारगौ ना प्रेंकनि थाखायसो बे कलखौ खालामदो बेखौबो मिथिनाया मोजां डाइरेक्टलि भुमिका होननोबो हाया आरो डाइरेक्टलि सेंग्राफोरखौबो होननो हाया बेखौ सिखावा फान्दोआव गाना लाबाय जाहाथे मानसिखौ भुमिकाखौ लाबोनानै सोंनाया गाहाममोन आरोना माने भुमिकाया एकबो बुङाखै आरोना फेसबुकनि गेजेरजोंबो एकबो बुङाखै सिरिखा एकबो क्लियारिफिकेसन भिडिअ गैया ना फेसबुकाव माबा मोनसे कमिउनिटि पस्ट खालामदो ना माबा मोनसे टाइप खालामनानै लिरना हरदो एक नङा एकदम साइलेन्टखा दा साइलेन्टनि भितरावनो जों गम मोनबाय जे बेयो भुमिका ना बे भुमिकायानो आरोना ओमफ्राय आं मा बुंदो बे भुमिकाखौल' हमबा जाया आरोना माने बै बिब'आ सोर फैसानि दालाल नामा बे बिब'आ माने ना बे भुमिका गावनि बिनानाव ना मा जोंबोथ' मिथिया भुमिकाया आब' होनना बुंदों नालाय बे बिनि बिब'आ मा बेफोर खामानियाव थिनना हरग्रा नामा ना माने ना फैसा भागायलायो माने बेफोर खामानियाव मावनो होननानै ना बे बिब'आ सोर बेखौ हमनांगोन आरोना माने आरो बे सेंग्राफोरा सोर बेखौबो हमनांगो भुमिकाल' नङा भुमिकाखौथ' हमखानांगो 100% आरो बै सेंग्राफोरखौ हमनांगो आरोना ओमफ्राय सोर बिब'आ सोर होमबानो जोंनिया मोनथिजोबगोन जानांगौ बे बिब' होननाय सायै माने भुमिकाखौल' एंगारग्रा आरो दैथायहरनाय मानसि दङबो जानो हागौ माने भुमिकाखौल' बे खामानियाव थिना आरोना आरो बेलेग थिनबोयबो जानो हागौ ना बेबायदि आरो बाथ्राया स' दा साननो गोनां बाथ्रा गासैबोथ' सेयार खालामबाय नोङो भुमिकाया बेबायदि नाथाय हमजाबाय जाहाथे सोंखानांगोन आरोना मा मासनिफ्राय बेफोर खामानिखौ मावनाय ना सिगांनिफ्रायनो मावबोगासिनो दङ बेफोर खामानिखौ ना गोदान मावनाय आरो ना नंगौना नङा ना बिसोर सेंग्राफोरा फनाव ओरैनो भिडिअ बानायनो थाखाय भाइरेल खालामनो थाखाय प्रेंक खालामहरदो बेखौबो सोंनाया मोजां आरोना ओमफ्राय दाथ' रावबो मोनथियाखै माने मिथिदो ओरैनो थाबाय आरोना भाइरेल होननानै हेंगारना होबाय खिन्थु रावबो मोनथियाखै आरोना बे बिब'आ सोर आरो भुमिकाखौथ' कमेन्टआव बुंखादों गासिबो बिनो नंखागोन होननानै आरो माथो एकदम सेमखा आरोना भइसआ एकदम सेमखा आंबो मिलायदोंमोन आंनि साननाय बायदियाव दा भुमिकायानो ओमफ्राय जों जेबो बुङा नोंथांमोना जुदि बर'फोरनि मान सन्मानखौ लाखिनो लुबैदोंबा बे सोंनाय फिननाया जानांगौ आरोना बे बिब'आ सोर बैसोर सेंग्राफोरा सोर भुमिका नंगौना नङा बेबायदि जानांगौ आरोना नोंथांमोना नायलां नै आं भइसखौ आरो खनसे होबावदो कल रेकर्डखौ नै एकदम 100% भुमिकाथार आरोना माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि
अबे थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजन? 12 हो 12 बेसेबां? 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगायाव? बङाइगावनोथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा। रुमखौ दिनै नोंसोर होलांगोन थांबा नामा? औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ। आं नुजाथिया दै। दे जागोन दे। होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं दे। खोनाबाय? हा? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो। औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै। दे जागोन। नोंथांमोना भइसफोरखौ खोनाखाबाय जानांगौ आरो आंना भुमिकानि नैबे जे आं बारा बुंला आरोना नोंथांमोनानो जों बुंलायलायना नोंथांमोनानो बिराद मोजां कमेन्टआव बुंहरगासिनो मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंथांमोननि बाथ्रा आरोना जोंलाय मा बुंनो आरो जों बुंबा गाज्रि मोनलायनाय जागोन FIR-नि बाथ्रा ओंखारलायगोन बे बाथ्रा आरोना ओमफ्राय जों जेबो बुंनो नांगौ दरखार गैया आरोना। आरो फैसा गैया जादों नों बिमा बिफानावनो माबा मोनसे खालामनो हागोन ना बिमा बिफाया आरो आं खोनानो मोननाय बायदिबा आरोना भुमिकानि बिफायाथ' आरो मोनसे जबसो मावबोयो होनना बुंनाय खोनादों नंगौना नङा मिथिया सोरबा मिथियोबा कमेन्टआव फोरमायहर भुमिकानि माने फिसा भुमिका सिस्टारनि बिफाया माने जब मावोनो स' फैसानि आंखालानो गैया मानि थाखाय फैसानि माबा जानानै बियो गावनि सोलेरखौ आरो होनानै फैसानि थाखाय बेबायदि खामानि मावनो नागिरदों आरोना आं बुजिना मोनाखै आरो बेबायदि खामानिजों जाया मानोना सिस्टार जुगा बहुद सोलायबाय सिगांनि दिनानो गैला आरोना माने नोङो बे देहा होनानैनो फैसा खामायनो हाबाय थागोन बे नङा नोंखौ जुदि सोरबा प्रेंक खालामनानै माबा मोनसे बुरखायनानै उमुक थुमुक जागायावहाय नोंनो एसेखिनि फैसा होगोन माबागोन होननानै बे खामानिखौ जुदि नोंखौ मावनो लिंहरोबा बे खामानिखौ मावालासिनो जुदि नोंखौ बुथारना दोनोबा नों मा सानगोन आरोना बेबायदिनो बहुद दोङो थगायना लाङै गोबां बर' सिख्लाफोरखौ बुथारनाय माबानाय निउसफोराव नुगोना नुवा नोंसोरो माने नायगोन ना नाया बेनिखायनो बुङो दानि सिगांनि जुगदो आरो दानि जुगदो गोबां फाराग दोङो सिगांबोथ' जाबोखानाय बेफोर जाथायफोरा बुंनो नाङा आरोना सिगांनिदो दानिदो सेमोनबाबोथ' आरो माबा सेन्स होनना बुंबाबो एख' जाया सिगांनिफ्रायनो जाबोखानाय बेफोर जाथाया बिदिनो थगाय लांनानै कम्पानिफोराव लांनानै बहाबा गोजान जायगायाव खामानि होगोन होनना लांनानै बुथारजानाय थिग बेबायदिनो फैसा खामायनो थाखाय गावनि देहाखौ होनो जेराव मेराव लिंहरबाबो थांलाबायनाङा ना नोंखौ थिग दोङो नों बेयावसो मोनसेयाव खामायनो हाबाय नाथाय बारे बेबायदि खामायनो दासान गावनि सोलेरखौ ना मालाबा बेबायदिनो खैफोदाव गोलैनो हागौ आरोना जों मोजांखौसो बुंदो बे बाथ्रायाव सोरबा गाज्रि मोनोबा मोननो हागोन आरो रायोबा रायनो हागोन कमेन्टखौ आङो खालि खालामना दोनखादो ना नोंथांमोना मा बुंनो हागोन कमेन्टआव बिदिनोसै आरोना गारना दोननोबो हाया जोङो माने जों बर' सिख्लाफोरा जुदि गावनि देहानि थाखाय गावनि फैसानि आंखालनि थाखाय माबाखौ बेबायदि देहाखौ होनो गोनां जायोबा मा जाबावनांगौ जाखो ओमफ्राय लाजिनायाथ' गैखाया जानांगौ मानोना
बिसोरनि बिमा बिफाखौ बुंबा आं सिगाङावनो बुंबायमोन बे बाथ्राखौ बिसोरनि बिमा बिफाखौ बुंबा जोङो गोरोन्थि जागोन मानोना बिमा बिफाया रावखौबो फिसाफोरखौ गाज्रि जाथों होननानै मालाबाबो फोरोङा मोजां जाथों होननासो फोरोङो ओमफ्राय फिसाफोरासो माने मोजां जानो रोङा आरोना हामा लाइनथिं थाङो बयबो हामा लाइनथिं थांनो नागिरो नाथाय बिनि गेजेरावनो गासिबनिबो माथाया कन्ट्रल थानांगो जिहेथु आं उन्दैनिफ्राय देरबोबाय बिमा बिफादोनो ओमफ्राय मोजां खामानि मावनांगोन बेबायदि साननांगौ आरोना ओमफ्राय गाज्रि लाइनथिं गासिबो थांनो नागिरो सोर थाङा गासिबो जोंबो थांनो नागिरो नाथाय निजेनि खामानि जों मावनानै थायो आरोना माने निजेनि कन्ट्रलै हमथानानै थानांगौ गोसोफोरखौ बेबायदि आरोना थ' रावबो रावबो गाज्रि मोनो ना लोगोफोर नोंथांमोना भुमिकानि बागै माबा मोनसे मिथिहरोबा इनफरमेसनखौ हरनो थाखाय आङो वाट्सएप नाम्बारखौ डिसक्रिपसनाव दोनगोन नोंथांमोना नायनानै आंनो हरबानो जाबाय ना बेनिखायनो दानि जुगाव रावखौबो फोथायजाया आरोना नोंखौ दा प्रेंक खालामदोंबो जानो हागौ माबा मोनसे प्रेंक खालामनानै दा नोंखौ कल रेकर्ड खालामनानै जिहेथु भाइरेल खालामना होदो आरो बे नङाबो जानो हागौ नों देहाखौ होमारनो होना फैबा दा बे नङाबो जानो हागौ नोंखौ नोङो गावनो देहाखौ होना फैबायबो जानो हागौ बेबायदि आरोना नों मालाबाबो रावखौबो सिनाय मोनै मानसिखौ फोथायनाङा फनफोराव बेबायदिनो खालामनानै नोंखौ ब्लेकमेल खालामो आरोना माने बेनिखायनो सायसिन्थियै नोंथाङा बे खामानि मावनायखौ आङो खानसे नङा आङो अरायदिन मावनानै जानो हागोन बेबायदिनो जयै जयै बेबायदि नङा नोङो बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय माबानो थाखाय एसे सानग्रोनांगोन नोङो मा खामानिखौ मा मावगोन मालानि दिना मा जागोन बेखौ साननांगौ आरोना नों बेबायदियै जनानै आं फैसा खामायबाय थागोन बेबायदि नङा बेबायदि दासान दिना माला मा जायो बेखौ रावबो हमनो हाया थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअ बेखिनिसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना जोबोद बारबाय दङ माने भिडिअखौ बोरैबा मोनबाय जानांगौ नोंथांमोना उपाय गैया नौबो बरिं मोननायखाय नै फिल्डआवनो फैबायमोन नाथाय बिराद बार आरोना भिडिअखौ मा रखमखौ आं मिथिला थ' दिनै भिडिअ बेखिनिसै आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय नै लोगोफोर नैखौ नुना नुदि होनना बुङो आरोना नैबे दैया एकदम भुटाननिफ्राय सिदा नैथि गोलैलांनानै माने बरमाफ्राव गोलैहैयो आरोना ओमफ्राय नना नुदि होनना बुंबाय थानाया नैबेनो लोगोफोर दैया बिराद रानदों आरोना माने बे साननैसोआ मा जादोंथाय सान्दुंबो गोसा मोनना साननैसो नै दा दै रानदों माने बिराद सान्दुं गोसामोन नै खाननैनि भितरावसो सान्दुंआनो गैयामोन नै दिनैसो बाय जेल' खांदों आरोना सान्दुंफोरा नै ओमफ्राय बर' मानसि बै साइडथि बर' मानसि दोङो बेफोर साइडथि नै साइडथिबो दोङो बिथिबो दोङो बर' मानसि ओमफ्राय नै इखिनि माथुरि इखिनि गेजेराव गासिबो मुस्लिम गेजेर आरोना मुस्लिमफ्रासो बांसिन थायो नै बिथि माने ब्रह्मपुत्रथि बाहायलाङो आरोना दैया ओमफ्राय बिथि भुटाननिफ्राय नैथि फैनानै नैथि थाङो आरोना माने खोलाहा साइडथि थाङो आरोना थ' दिनै भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर आं नैयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअआ बांद्राय गोलाव जाबाय